मास मोनगोन गयानो ओंखारदों दा मासेया दासो नायदों गायबाय बे दं नोंसोर बे दं wow masih hitam deh kulsa mas yang ngajak enggak naya siapa butsi saskin kulsa mas nih besi गिदिर फुख्रि हो फुख्रिसो जेबो गैया ओमफ्राय अखा हानायखाय नै बिस्रा बिदि ड्रेन होयो फुख्रिनिफ्राय ओरै थांथों फैथों होननानै फुख्रिनि ड्रेन ओरै बाहेराथिं दुब्लि दं नालाय बिथिं हगारहरो दैखौ ओमफ्राय दा दुब्लिनि दैया बारा जानानै ओरै फैबाय नालाय ना दावखोनाय नायफैबाय जों नै दावखोदोंबो नाया थांग'जोबखो ना माखो सेन सानोसै नै जोंहा फुख्रिनि दैखौ नै दैया एसेल' आदैया फाहामगासिनो सेन साना दाहाय साना मोनबा दिन्थिनोसैलाय दाथ' सानायावहाय ना नुनो बरिया थाखुमानानै मासे बरिया हाला थाखुमानानै मासे मानै जाबायलै मासे गोलैसिगोन खाथि नै ना मोनाहाय जेव दं मोना आखाइजों मोना ini turi लगाव बरिया हाग्रामानि ना मोनलाबायोहाय जोंहा हाग्रामानि थांथारबावनोसैसो मोननो नागिरा नै जोंना नाया नुदों रग' ओंखारजेननाय नाखौ जानांगौहाय बाथोन ना जा मोजां ओंखारबावबायसो रग' नायानो ओंखारलांजोबखो ना माखोथाय हनै सोरनि होनदोंमोनलाय नाया नोंनि होनदों नामा गावनि नाबाव जाहैदों नावदो आब' गावरि लिरनाय दङ नामा बाथोन मेरला ना गोरियानो मासेयानो बाथोनखा आरो थुरि दं सल बोरियावनो सल मोनो नै लोगोफोर बरिया हेल' लोगोफोर मादैया जानोसै मेंबाय बिरादनो ना लायबाय माबाय सायबाय नै ना फ्राय दालि ना फाथो फाजा नै ना फिथिख्रि ना मुला सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय लोगोफोर जाखावथारसैलाय मादैया जि गुदुं दासो मोनदों आक्रमण बे फाथोआ दाख्लैनो लाबोनायमोन न'नि गामियाव जानोनो टाइमखौ मोना
간호르바이 단바요. 타자 지긋하. aku 좀 잘. 그 좋다. 야미. 낙쿨사. hasil pula sanji bawa kono pangga. sanji ba. Ada lwgwpwr haslabla ang harsing janसै नोंथांमोनजों जाला. Bye.